नोंनि नामखौ खिथाना लाबोबाय बोलोग्रा दे ओमफ्राय स्कुलनि नाम स्कुलनि गोसा बुं बारा खोनाया दे गोसा बुं दे ओमफ्राय नोंसा मामानि बाबानि नामखौबो खिथाखा ओमफ्राय गामिनि नाम दे आंनिया गांगुमा खालि ओमफ्राय बाबानि नामा बाबानिया बिनोद मामानिया उदांस्रि बर' दे दाना अनखनि दे नोंनि नामा मा नाम नोंनि नाम आंना अंख ओमफ्राय बाबानिया सारेन ओमफ्राय मामानिया दिपालि ओमफ्राय नों गामिया गोजानाव गामिनि नामखौ मिथिया मिथियो स्कुलाव थांना थाङाखै खिथा स्कुलाव थाङा नोङो खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि देंस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ माने जोंहानाव आलासि फैदों आरोना माबानि भैरबखुन्दनि बाजै फैदों बाजै माने सोर बाजै जोंहा मुथुनि बिब' आरोना भैरबखुन्दआव लांबाय दाखालि आं खोन्थादोंमोन ना मोनसे भिडिअआवहाय जोंहा आइमोना आलासि जानो थांदों बिजावजालिबो आफाबो जम्मा थांदों भैरबखुन्दआव थांदों बाजैमोनहानाव जोंहा मुथुनि बिब'मोनहानाव होननानै खोन्थादोंमोन ना ओमफ्राय नै बिसोरो दिनै जोंहानाव फैलायबाय आरोना ओमफ्राय आलासिफोरालाय दहायनो फैखांबाय फैनानै बै मोनसे गामियाव थांदों बिसोरो ओमफ्राय आं बिसोरनो ओंखाम मैगं ओरि संखांजोबनानै बिसोरखौ नेगासिनो आरोना मा समाव मोनफैगोनथाय बिसोरखौ नेगासिनो ओमफ्राय आं बिसोरनो मा ओंख्रि संखो मा जाहोगोन बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै नायलांदो लोगोफोर ओमफ्राय बिसोरजों लोगोसे जोंहा माबाबो फैफादों जोंहा बिबोनांनि हौवा ओमफ्राय फिसाला बिसोर फैफादों आरोना बिसोरनि गामियाथ' माबायावसो गांगुमाखायावसो ओमफ्रायो दाखालि बावैहाय मोनसे कमेन्ट फैबावदोंमोन आब' नोंस्रा बिबोनां दंना गैया माब्लाबा भिडिअआव देखायलाय बिबोनां दङब्ला होननानै मोनसे कमेन्ट फैबावदोंमोन ओमफ्राय बिबोनाङालाय दङ गांगुमाखायाव लांदों ओमफ्राय जोंहा बिबोनाङा बहाबा भिडिअआव दंमोन नायबा नुगोन ओमफ्राय जोंहा बिबोनाङा मा खालामो एसे खोन्थाना होनि बै माबायावहाय रुटा कलेजाव मेदाम मावो ओमफ्राय बिनि हौवायाबो मास्टार ओमफ्राय बाजैयाबो मेदाम बाजैनि हौवायाबो मास्टार दाखालि आङो जोंहानि फेमिलियाव सोर मा जब मावो होननानै मोनसे भिडिअ बानायदोंमोन ना बे भिडिअआवहाय बेखौ खोन्थाखानो मोजां जादोंमोन आरोना बिसोरबोथ' फेमिलियावनो गोलैना ओमफ्राय आङो खोन्थानो बावगारलांबाय ओमफ्राय नै दिनैसो खोन्थाबाय ओमफ्राय बेबायदि रायलायबाय थायालासिनो आङो बिसोरनो मा ओंख्रि संखो एसे देखायहैनोसै मोनजोबखाबाय आङो संनाय मानायखौ लालायलायासै एसे इमारजेन्सि संदों आलासिफोरा थाब फैनानै थाब थांगोन होनना बुंबायना बेनिखायनो इमारजेन्सि संनाय मानायखौ भिडिअ लायासै संखांजोब्बाय ओमफ्राय मा ओंख्रि संखो थुदो बिदिबालाय किटचेनाव नायहैनोसै सान्दुं गोसाथार गरमथार नायलाय सान्दुंआ जि गोसा नै मोदानलायथारदों मावजि साला नासिखाव मावजिफोरा जोंहानिया बे आंथ' दाखालि मावजिया ना खावनायनि मोनसे आरो भिडिअ बानायबावदोंमोन ना ओमफ्राय आङो नाखौ थफ्लासेल' होननानै खोन्थादोंना थफ्लासे नङामोन थफ्लानैमोन नाया ओमफ्राय थफ्लासेखौ जाखांजोबनानै थफ्लासेखौ मन्दिर मोखां खाथियाव गारना दोनफैदों आरोना बेखौसो मोन्दों जोंहा ओमफ्रायो मोनसेया बै माबायाव दंमोन लामानि गेट मोखाङाव ओमफ्राय बेखौ उनावहाय मोन्दों आं भिडिअ बानायखांबायमोन ना खिथाखांबायमोन बिनि उनावसो मोन्दों ओमफ्राय बे मोनसेखौ जाजोब्बाय आरोना ओमफ्राय आं सानखानायमोन आरो मावजिखौ एसेबां मोजां ना लाबोलायनानै बे मावजिया नाखौ मानो जायाखै होननानै सानखानायमोन आङो मोनसे थफ्लासेखौ जाग्रोखाबाय बिनिखायनो जायाखै आरोना बिसोर मावजिफोरा सैतानफोरा जा ना खावै लाबोबाय थायो आरो मालाबा सोरानबा दाउबो खावनानै लाबोयो बिरादथार मासे गरम रावबो गैया न'आव
आं हारसिं दायो आइयाबो बिसोरजोंनो आलासिफोरजोंनो थांफादो ओमफ्राय जोंहा बिजावजालिबो गैया न'आव थांदो आलासि जानो सोरबा सोरबा कमेन्टआव ओरैबायदि हरो आब' हिमानसिखौ भिडिअ लाबाय था भिडिअ हिमानसि थाबा भिडिअआ नायनो साबसिन जायो मोजां जायो होननानै कमेन्ट हरो आंबो लानो लुगैयो भिडिअ लाबाय थानो मोजां मोनो आरो बेबो बिराद मोजां मोनखायोना हिमानसिया भिडिअ थाफाबाय थानो मोजां मोनो ओमफ्राय नै आं दिनैबो लागौमोन थानायबा ओमफ्राय न'आवसो थांदो दि हिमानसिया माने बिबै लाहानाव थांदो माला फैगोन मिन्थिया साननैसो नुथ'नाय नंला आरोना आंनि भिडिअआवहाय हिमानसिखौ जेब्ला हिमानसिया फैगोन अब्लाथाय आङो हिमानसिखौबो भिडिअआव लाबोनोसै ओमफ्राय आंना ओंख्रि देखायनो बायनाया नै बेयावसो दसे जनानै रायलायबाय थाबाय बायदो नायनोसै ओंख्रिया मा मामोन गरमथार अयथासार गरम हाबैनोसै किटचेनाव नै मोनजोब्बाय बेखिनियानो आरोना बारा इसेबां आइटेम गैया एसेल'सो अब्लाबो आङो देखायनोसै मा मा संखो बेयावहाय मा दङ फार्स्टआवनो मबाइला लोरिदों आं मैथाजों ना लाइट होनद्र' बारा मोजां नङा खोमा नै मैथाजों ना जोंहाथ' नाल'सो जाखायोना बेदर जायाना बेनिखायनो ना संनाय नुयो आरोना नै मैथाजों ना ओमफ्राय बेयावहाय मा दङ पटल फ्राय बारा गिर एवाखै आलासिफोरानो खमदि बेनिखायनो बारा गिर एवाखै बेयाव पटल फ्राय ओमफ्राय बेयाव मा दङ ओमफ्राय भिन्दी फ्राय ओमफ्राय बेयाव मा दंमोन लेस्राजों आलु फिसाजों फ्राय मोन आरोना बै खामखोसो ना माखो गोसोमालाय खामाखै दांलै लेस्रायानो बिदि खामोनदां गोसोम ओमफ्राय मैगङा बेयाव दं दालिजों मुला बेदर नै बेखिनियानो आरोना ओमफ्राय दा जानोसै समाव पापर एवगोन बेखौ खोबबावदो deh, mending dinam ke kita nala apa tuh? Belera? Dia bayi sekolah ni nam sekolah. Kecang barak ni ada kecang deh. Belum lagi kelas kan? Nisa mama ni bapa ni nam sebab kita sampai kami ni nam deh. Angin ya ganggu makan. Ganggu makan dia. Bapa ni nama? Bapa ni Binat. Mama ni ya? Mamanya udang Tribura. Dia dana, onko ni dia nengi nama mana? Mana? Nengi nam. Ana onko. Emprai bapa ni ya? Babanya Traren. Emprai mama ni ya? Mamanya Dipali. Emprai ni Gami ya? Ayo, baik kau. Aku jangan. Gami ni nam kumiti ya? Sekolah tangga dah kita. Sekolah tangga. Nunggu. Mbak semua nuguna. Zade ada na bunga fraya. Dia sampai pusing abu on kono mensi dong nah ada. Agaknya. Hah? Oh. Dia pusing abu agaknya on kono mensi dong nah ada. Neng dong nah apa ini? Zabai mata pusingnya.
Foजोङा जाबाय ha जागौमोन गैलाना दा आंनियाबो जोब्बायानो बेगरखौ सोबनो बेगर सोबनो गोथाव ना गोदै मा जादो Mango Mango आयाव आयाव खनसे सोबनो हो फोजों नोंनिखौ खनसे सोबनो हो गोलैबायदि आगोनिया खनसे सोबनो हो दे खनसे सोबनो हो खनसे जाबायलै जाबाय जाबाय दे खनसे सोबनो होबा होमबा खनसे सोबनो होबा दे मोनसेखौनो इथिबो ससे जादो सासे सासे मोनसेखौनो जा होमबासो गोथाव जायोलाय न' थैना जाबाय गैला जोब्बाय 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 गैला गैलालै जाबाय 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 जा जानांला मा देदो मा देदो मा देदो नोंसोरो नायनाय इथि नायदावलाय बाथेन मा बाथेन ha आलु आलु दालि संदो खाम संदो देलाय सानैबो खनसे इथिना हरलाय दे हाय नर हाय हाय दे फोजोङाबो दे फोजों नोंबो जाबाय देदो आइसिम थांब्रा फोजों आइ फोजों Má ôi bà thằng đó bye bye आलासिफोराथ' ओंखाम ओंख्रिखौ जाखांबायना ओमफ्रायो थांबायबो ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला माने एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला आरोना लाइक खालामनो बावनाङा कमेन्टबो लिरनो बावनाङा आरो जुदि आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथावना मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर
गाव गावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामहोनोब्ला माने आंखौ साबस्क्राइब खालामहोनोब्ला आंनोबो कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय आरोना आब' आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम होननानै लिरना हरबानो जाबाय आंबो साबस्क्राइब खालामगोन ओमफ्राय आंनिखौबो साबस्क्राइब खालामथावना मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय दे बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आं न'आव जेरै दङ बेबादिनो भिडिअ बानायदों आरोना दिनै बारा देलायाखै आङो नै दख'नायाबो सरै गस्लायाबो सरै न'आव थानायावलाय आरो बेसेथो देलायनो न' लोगोफोर दे बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय